हेलौ लोगोफोर फैलायबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दङ आरोना दिनैनि माखासे बाथ्राफोरानो जाबाय मिथिनो गोनां गोबाङानो मिथिखाबायबो जानो हागौ आरोना जोंहा डिआर नाब्ला सारनि जि सुप्रिम कर्टआवहा हियारिं बियो गाबोन जानानै फैगोन जागोन आसा खालामदों मोजां रिजाल्ट मोजां फिथाइखौ मोननो हागोन नोंथांमोनाबो बयबो इसोरनाव आरज गाबदो जाहाथे जों मोजां फिथाइखौ मोननो हागोन आरो उदां अख्राङाव फैनायखौ जों जेन मोननो हानाय बायदि बे हियारिंआवहा बेलखौ मोननो हागोन हियारिंनि उनावहा मोजां फिथाइ मोनोब्ला आरोना रायजो राजा नोंथांमोनाव बयबो हेफाजाब होलायदो इसोरनाव आरज गाबदो बिथांनि थाखाय जिहेतु बिथाङा गावनि न'खर आरो गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंमोन आरो मावदों बिथांनि सायाव जों गोबां हेफाजाब होनांगोन आरोना जिहेतु जोंनि हारिखौ रैखाथि होनायाव गोबां गावनि बोलो गोहो साननाय हनाय गासिखौबो होदों आरोना बिथाङा जोंथ' बे समाव आसा खालामदोंआनोसै जे मोजां फिथाइखौ मोननो हागोन होननानै रायजो राजा नोंथांमोनाबो हेफाजाब होज्लायदो आरोना जों खौसे जायोब्लासो जोंनियाव देरहासारनाया फैगोन आरोना जों राजखान्थि बा जोंनि सोंखारिलायनायफोरखौ गासिबो नागारनानै खौसेयै जों बर' हारिनि थाखाय जों नाजालांनि जौगालांनि सौसिलांनि जेंनाफोरखौ लोगोसे मोनसे जाथाय जानानै थांदों आरोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ जेदि गथ' बुथारनाय गथ'आथ' एसे देरबायानोमोन मोजाङैनो ना खोनानायाव बिमाया असे बिमा नङा खोनानाय बादिब्ला आरोना बिमा बाथलसो गदाय बिमा गदाय बुंनो थाङोब्ला आरोना बेफोरबादियानो मानो थाखाय बेबायदि खालामनो मोनखो नायनानै ना जाथाया मा जानानै दङ जोंबो एसेबां मिथिया नाथाय जियानो जा बेफोरबायदि मानसिनि जिउखौ फोजोबनो गोनांथि गैयामोन आरोना गावहा थैनो गोसोबा दुखु जादोंब्ला नाथाय गुबुनखौ बेबायदि खालामनाङा आरोना बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा आरोना हायोब्लाथ' गावबो जेबो जानो दरखार गैया हायोबा गावनो गोख्रों जानानै मावना जानो हानायसो जानांगौ आरोना बे थैनाय बुथारनाय खामानिया बे मोजां नङा आरोना जोबोद गाज्रि संसाराव बेनो सबसे गाज्रिसिन खामानि आरोना खमसे खम 5-6 बोसोरसोनि जाबायमोनदां आरोना बारबायसोमोनदां बेबायदि गथ' एसेबां मोजां गथ'खौ बुथारबाय बिमा बाथुला नंगौ बुथारनो गोनांथि गैयामोन आरोना जिखियानो दाजा मानसिनि जिउखौ नस्थ' खालामनो गोनांथि गैया मानसिया जेसेबां खैफोदाव गोलैया मानोना हायोब्ला रैखासो खालामनांगौ गोरोन्थि मावबाय आरोना बियो जिहेथु मावनाङामोन बेफोरबायदि खामानिखौ मावबाय जोबोद दुखुनि बाथ्रा मानसिनि जिउखौ बायनानै मोना बेफोरबायदि जाथायफोरा जानो मोनामोन आरोना जियानो जा दायनिगिरिया बेनो जाबाय गावनि असे फिसा नङाबानो दुखु मोननानै बुथारनाया बे जोबोद गेदेर गोरोन्थि आरोना बिदि मावनो नाङामोन रायजो राजा नोंथांमोना मा सानो जों बयबो खौसे जानायनि समा सफैदोंसै आरोना जोंनि बिटिआर बिटिसिखौ गोख्रों आरो जौगाहोनायनि खामानिखौ जों खौसे जानानै मावलांनांगोन अब्लासो जोङो जौगालांनो हागोन आरोना एना एनि जानानै सोरबा पलिटिक्सखौ लानानै राजखान्थिखौ लानानै गावजों गावनो नांज्लाय खमज्लायखौ जों नागारनांगोन जों दाखालि बयसो नुगासिनो एक्स एनडिएफबि बिथांमोना गावजों गावनो माबायदि सोंखारिलायदों नोंथ' उमुखसो थुमुकसो गिनानै दावहा दोनथ'नानै फैग्रासो बैसानिथ' हिसाब लाग्रा आरो सोरबा बुंदों उमुक पार्टिनि मानसिसो बियो थिखा मावना जाग्रा बेफोरबायदि आरोना नोंथांमोना बेफोरबायदि गावजों गाव सोंखारिस्लायस्लाय जुदि हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला गावनि लुबैनायखौबाबो दोनथ'नांगोन नोंथांमोना गावनि लुबैनायखौबाबो थाखा फैसा मोननो लुबैनाय बेखौ दोनथ'नानै हारिखौ मोजां खालामग्रोनो हायोब्ला नों गावनो बेफोरबायदिखौ मावनानै मोनजाखागोन आरोना जोंनि गेजेराव बेफोरबायदि एना एनिया गोबां दङ बेखायनो दिनैसिम एसे खैफोदाव गोलैना थानाय बायदि जाना दङ जोंनि हारिया लोगोफोर
आं बारा बुंनो सानाखै, भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै। जों नेनानै थागोन, मोजां फिथाइखौ मोनगोन आसा खालामदों। गियान नाब्ला सारनि गाबोननि हियारिंआ। एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ ना। बाय।